खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ आरो मैया जोंनि फाइनाल एग्जामा जोब्बाय 6 मान्थ थाबाय जोङो बेहाय गुवाहाटीयावहाय माला जोबगोननो मैया जोबनानै थांबाय आरोना बिराद थाब जोबनाय बायदि मोनबाय समा माब्ला मारै बारग'लाङो जेबो थालखौनो मोना आरोना ओमफ्राय नै दायो राजाजों गथ' सानैखौ ओमफ्राय बिबैखौ बेहाय बाजिमोननावहाय दोनफैग्रोबाय आरोना मानो होनबा गथ'फोर थाबाथाय जोंहा पेकिं खालामनो दिगदार जायो नालाय ओंखायनो जों दायो बिसोरखौ दोननानैहाय रुमाव थांफिनगासिनो दङ बिसनाखौबो जोङो फाननो नागिरदों आरोना OLX आवहाय दायो सासे कास्टमार मोनदों बे कास्टमारा फैनो नागिरदों आरोना नायनोसै बियो लाङोना लाङा माने लांनो बादोंमोन आरोना जोङो बिसनाखौहाय हजों न'आव ओमफ्राय नायनोसै दायो मा जायो दा जों थांफिनगासिनो दङ फुरा पेकिं खालामनानै दोनखानोसै ओमफ्राय नै जोबनायखाय मारै मोनदों नोङो बिन्दास आंहाबो खर'आ एसे सान्ति मोनबाय आरोना लेखा फरायनो नांला होननानै जों रुमाव सफैबाय ओमफ्राय दा नै रुमा फुरा गुम जागासिनो दङ मानो होनबा जेबो जिनिस गैला नै बिथिंजाय बेड दंमोन बेखौबो जों फानहरबाय जोंनि टेबोलखौ फानहरबाय चेयार फानहरबाय जास्ट माने बै चेयार गंसे ओमफ्राय बे टेबोलखौ लाखिबाय आरोना बेयो एसे दाम गोसा नालाय आरो न'आवबो नांगौ ओंखायनो ओमफ्राय नै बेखिना जिनिसा दङ गारि लाबोनांगोन मानो होनबा पिसिखौ लानो थाखाय जोंनो मोनसे गारि नांखागौ पिसिया नङाब्ला गाज्रि जागोन नालाय ओंखायनो बेखौ जोंनि गारियाव लागोन ओमफ्राय बाखि गासैबो जिनिसखौनो जोङो गुबुन मोनसे गारियाव होगोन आरोना ओमफ्राय दायो आङो एसे साफा सुफा खालामसै आरो बेफोरखौ पेकिं खालामसै सासेया कार्टुन लायनो थांदों बे कार्टुना सफैबानो आङो सोजोबसै आरोना लारिनो ओमफ्राय एसे उखैनायबो मोनबाय थांलाय फैलाय खालामनानै ओमफ्राय नै मोखाङाव जेबो लानो मोनाखै देलायनोबो मोनाखै गथ'फोरजों हाखु दाखु थांनांबाय बाजैमोननाव दोननो थाखाय दायो जोङो उखैनाय मोनबाय एसे ओंखायनो मेगि जानोसै राधिकाया बानायबाय नै मेगि जानोसै दायो मोखाङाथ' नायजालानो देलायनोबो मोना मानो मोनानो फुरा मेंबाय कार्टुनबो मोनबावासै बे मोननायानोल'सै गैला जोंना गारिया दिनैनो फैगोन जाहैबाय ओंखायनो दिनैनो हरनोसै जोङो थोरसि लथा सोगासिनो आङो दायो थांबारनोसै हाला आरो गैया हाला उपाय गैला थानोथ' गोसोमोन थेवबो थाला गरम जाबाय नालाय नै थोरसि लथा बेफोरनोसै आरो ओमफ्राय नैबेथ' बेनि राधिकानि दानो नङाबा सोरनिखौबा लांफ्लांलाबायगोन मोनसे खामानि मावदो मा नैबे गाहायनि गयखौबो बेयावनो सोखादो बेयावनो प्लास्टिकआव नैबेयावनो सोदो बस्थायावनो सोदो सोगोन र' ना गोरान दङ मा दङ बेखौ ओइहाय सोनोसैदां नैबे गाहायाव मेथाइखौ सोदो औ गथ'फ्रा जागोन मालाय ना गोरान न'आव जाहैनोसै बैयावलाय मा दङ बेयावहाय बेफोर ओइलाय माबा मेथाइयालाय माया गिलासा बेथ' ग्लासनि दानाबा नों बानलु गुन्दै जाया ने आं सोनोसै होनबा बेखौ सिनिफ्राबो सिनिफ्रा दा साहा फुदुंनो ओमफ्राय दालि जागोन ना जाया जानाय नङा बायदि मोनदां नोंसोरखौ दालिखौ सोनोसै आङो फनायनो माबा जोंहानिनो ग्लास फानहरदो ना मोनहास'आ मोनागोन र' ओमफ्राय हाइथुखायथ' हिनजावखौ लाजायालै नोंहालाय बेसे गोजौ हाइथुखै एसे समायदों दा नोंजों पान्जाबि लानोमोन नोङो पान्जाबि बेखौ मायाव लानांगौ जाखो दा क्लासनिखौ अबाव सोगोन बे खनाखौ खानांगोनथ' आरो बेखौ बे एक्सट्रायै थादोंसो दां बेयाव लाबोदो फारि बेयाव लाबोदो दे बेखौ लाबोखादो बेयाव दोनहैसै आरामसे थांनांसिगौमोन बे टर्चखौ सोना होदो बे मुलिया बायगोनदां प्लास्टिकखौ माबाना टर्चखौ सोजागोन दे नैबे प्लास्टिकनिसो केलसियामा ओंखायनो सोनसां गथ'फोरनि बेयावनो सोनसां नैखौ गारनोसैलै नैखौलाय नांगौ बेलाय मोजांसो बेखौ दै लानो सोनसै दङ बेयाव जायगा गैया गारियाव दायो नै बे जिफोरखौ माखौ नांगौ नोंनो खिन्था ओमफ्राय माखौ नाङा खिन्था खोनाबाय फुरा खालि जाबाय रुमा आं मालाबा बेवहाय उन्दुयोमोन मालाबा नैबेहाय उन्दुयोमोन मालाबा बैयाव उन्दुयोमोन मालाबा नैबेयाव उन्दुयोमोन आरो मालाबालाय मालाबा ओमफ्राय नै बेफोर
गलायो बैयाव दोनसै बेखौ खानांसिगोन मोनानैहाय खादो ओमफ्राय बुस्थुफोरखौबो बेहाय सोनांसिगोन मनायावहाय बै जि लामग्राफोरखौ नुनायावसो खम नुयोलै जिनिसफोरखौ ओमफ्राय बोनथुमनायावसो सम थाङोना खानसै ना खादोलै खादो दा हाखु दाखु जायैनि आरोना लासै लासै मावनानै लानोसै माबा नै बेखौ मोनसेयावहाय ज' सोनोसै आङो प्लास्टिकआवहाय गिलिरथार खायाबाबो जाबाय बेथ' खायाबाबो जाबाय बे आराम जाखाबाय बैसो माने बायदोंमोन नै रिधिमा तानिसाखौ सोर लोगो हमनो फैदों मा नाम दे नामखौ खिन्था दे तानबि औवारि लाजिदों बे तानबिनि मामि आब' फैदोंना आब' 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 थां लोगो जायो थां मामा थां लाजिदों दु होनदों आब'आ जोंजों ट्रेनिं लायो बियो ओमफ्राय बे बिसिनि नै जोंहासो जेबो बायनानै दोननो हायाखै मैला नांबाबो थानो हाया दे टाटा होन आब'खौ टाटा होन दे थां दे साथामजों ज' था दे फट' खेब होन दे ये होन दे मुवा होन आब'खौ मा होन मा होन जों दायो नै थांगासिनो दङ न'आवहाय एसे मोनायावहाय ओंखारनाय जाबाय जोङो 8:30 जादों आरोना लोगोफोरबो फैदोंमोन तानिसा रिधिमाखौ नायनो थाखाय ओमफ्राय जोंना बिराद दुस्ट जा गथ' गथावनो माबा खालामलाबायबाय बिसोरो दायो नै अखाबो हादों मोजांथार जाबाय बोथोरा थान्दा थान्दानो बाट जों लासै लासै थांनांसिगोन आरोना अखा हानायखाय जोङो 11-16 सहैनोसै आरोना दायो गथ' सानैया उन्दुबाय ओमफ्राय ओरैजाय देखायबाथ' नुनाय नङा खोमसि